खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com। खुलुमबाय, बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो PGA-CBMआ दाबि दैखांदों। बिजनीआव गिलु-बालु दैबाना। मुसलपुराव UPPLनि माखासे फर्मफोरखौ आलाय-सिलाय मोननाया बयखौबो सोमोनांहोदों। 2021 नि बिसायख'थियाव लाइमोन कंग्रेसआ मोन 30 मासि दाबि खालामदों। बरपेटानि मोन 12 हाथाइसालिफोरखौ बन्द खालामनो बिथोन। दानिया आबुं रादाब। कर'ना भाइरासनि थाखाय दिन्दां जानानै थानांनाय बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनानै होनो थाखाय दाबि दैखांदों पिपल्स जयन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट एबा PGA-CBMआ। PGA-CBMनि आफादगिरि गर्जन मुसाहारिया बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनानै होनो खौरांगिरि मेल खुंफुङो। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गर्जन मुसाहारिया फोरमायोदि थांनाय 4 एप्रिल दानावनो खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिया गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय आरो बेनि अलखदनि जाहोनाव खुंफुंनो हायाखैमोन। अदेबानि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै ससियेल मिडियायाव गावजों गावनि गेजेराव गोबां हुमखि होलायनायफोरखौ नुनो मोन्दों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गर्जन मुसाहारिया फोरमायो। आरो थाबैनो बिटिसि बिसायख'थिखौ खुंफुंनानै होनो थाखाय आसाम बिसायख'थि आय'गसिम गोसोखांलाइखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि आखायाव गथायगोन होननानै मिथिहोयो। चिरां जिल्ला बेन्दोंनि बिजनी महकुमानि खोला लोबोराव थानाय नदियापारा गामिनि रायजोफोरा सातजारलायाव अखा गैयालाबानो थांनाय रबिबारनि हरनिफ्राय दै बानाया गामियाव लोमनानै दं। बे रिपर्ट लिरनाय समसिमाव जेरबासे दै लोमसावनानै थानाय बे गामिनि मानसिफ्रा आगोर नागिरबायनानै थामसे नंद्राजा लामायाव आश्रय लानानै दंथ'यो। साखाथिनि आइ दैमानि दुफावनायखौ नोजोर होनानै मानसि गबायनायसे दैजों लोमसाव जानो हागौ होननानै गामियारिफोरनि गेजेराव गिग्लुंनाय जाफुंनानै दं। सोरखारनि बिथिंनिफ्राय गामिनि मानसिफोरखौ रैखाथि गोनां थावनियाव बोथ्रोदनायनि राहा लानाय जादों होननानै बिजनी महकुमा खुंथायनि बिथिंनिफ्राय बुंनाय जादों। दैबानाजों हालाय-हाफाय जाफुनाय गामियारिफोरा बुंनाय बायदिब्ला खुनु बेला बेबायदि दैबानाजों मोगा-मोगि जाफेराखैमोन बे गामियाव। सोरखारनि सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बुरलुंबुथुर दैमानिफ्राय उसिग्लायनाय जाहोनाव आइ दैमाया दुनानै बिजनीनि खोला फारसे थानाय 3 नं हाइवेआव फसंनाय टलगेटनि खोलानि गामिफोर जेरै नदियापारा, कासदहा, दाङाइगावखौ लाजेननानै अभयापुरी रुगुंसिम थानाय गामिफोरा खैफोदनि मोगा-मोगि जानांगौ थासारि जादों। मुसलपुर बियाबाव UPPL दोलोनि माखासे फर्मफोरखौ आलाय-सिलाय मोननो हानाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो बे जाथाया ससियेल मिडियायाव जोबोरैनो भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै BPF दोलोनि मददगिरिफ्रा UPPL आरो एबसुखौ ससियेल मिडियायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। बबेखानि एबसु आरो UPPLआ राजखान्थियारि मुलाम्फा एबा भट बेंकनि थाखाय नंखाय रादाय होदों आरो सरासनस्रा लाइमोनफोरखौ साख्रि होनो लब देखायना फर्म जमा लाबोनायफोरखौ बबेबा दैमा आरो फुख्रिफोरावसो गारहैदों होननानै BPFनि बिथिंनिफ्राय अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। ओरैहाय बे जाथायनि सायाव क्लियारिफिकेसन होदों UPPL दोलोनिफ्रायबो। UPPL दोलोजों नांथाबनानै खामानि मावनाय गेरुवापारा गामिनि सतीश रामसियारिया बुंनाय बादिब्ला ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय बे फर्मफोरा UPPL दोलोनि मेम्बारशिप ड्राइभनि फर्मफोर। आंनि मुङा सतीश रामसियारि, गामि गेरुवापारा। बे समाव आङो मोनसे दुखुजों जोंनि बिटिआर हालामनि रायजोफोरनो आइ-आफा, बिदा-फंबाय मोननो मोनसे दुखुजों बाथ्रा फोसावनो लादों। दाखालि बावैसो आंनि न'निफ्राय बिसना सिंनिफ्राय मोनसे माखासे फर्म गोमादों, मोनसे नङा। फर्मा जाहैबाय जोंनि UPPLनि मेम्बार ड्राइभ फर्ममोन। बेहाय जोंनि समर्थन गोनां UPPL पार्टिखौ समर्थन गोनां जोंनि खाथिनि रायजोफोरनि एड्रेसफोरखौ आरो फट' दंमोन आरो बेखौ
आंनि बिसना सिंनिफ्राय न'नि बिसना सिंनिफ्राय सोरबा दुथाङा खावना लाना थांनानै दैयाव गारनानै जोंनि इउपिपिएल हानजानि एगेन्स्ट माने क्रिटिसाइज खालामनानै भाइरेल खालामदों आरो। नाथाय गावनि न'खराव रावबो गैयै खाबु लानानै सिनाय मोनै दुथांफोरा बे फर्मफोरखौ न' सिंनिफ्राय खावना लाङो आरो दैमायाव गारहैनानै सावगारि खेबना लाङो आरो सेन्ट्रेल इउथ बिपिएफ मुंनि फेसबुक पेजाव भाइरेल खालामहैयो होननानै सतीश रामसियारिया बुंदों। नाथाय सैथोआ मा बे दासिमबो रोखा नङा। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि गेजेरावबो फैबाय थानाय 2021 मायथाइनि बिधान सभानि बिसायख'थिनि थाखाय गासैबो राजखान्थि दोलोफोरानो जानजि खाफ्रादोंसै। मख'नो गोनांदि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि दोलोआ रायजो नाङै सुबुं फोनांजाबनाय हाबाफारि लाफुनाय समावनो कंग्रेसआबो मोनफ्रोमबो जिल्लायाव मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनायनि हेंथायै सोमावसारदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव आसामनि लाइमोन कंग्रेसआ मोन 30 मासिखौ दाबि खालामदों। मोन 30 मासियाव लाइमोन कंग्रेसनिफ्राय बिजाथि दैखांगोन। नाथाय लाइमोन कंग्रेसनि बे दाबिखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया माबोरै आजावनानै लायो बेखौ समासो खिन्थासिगोन। बरपेटा जिल्लायाव कर'ना भाइरासआ समाजारि गाग्लोबनो लानायखौ नोजोर होनानै आरो बेखौ होबथानो थाखाय जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन मोन 12 सप्तायारि हाथाइसालिफोरखौ बन्द' खालामनाय जाबाय। बरपेटानि जिल्ला बेंगिरि मनिन्द्र शर्माया दिनै बे बिथोनखौ होदों। जिल्ला बेंगिरिनि बिथोन मोननायनि उनावनो दिनै बाकबर आरो कलगेसियानि हाथाइसालिखौ बन्द' खालामनाय जायो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमा एबा कामरुप मेट्र' जिल्लानि उनाव बरपेटा जिल्लायावबो कर'ना भाइरासनि समाजारि सन्देरनाया जागायबाय। बेनि अनगायैबो जरहाट, डिब्रुगड़, डिमा हासाव जिल्लाखौ लानानै रायजोनि माखासे जिल्लाफोरावबो कर'ना भाइरासनि समाजारि सन्देरनाया जागायबाय होननानै सन्देह खालामनाय जादों। मानोना रायजोनि माखासे जिल्लायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोननाय बेरामिफोरा गोबाङानो ट्रेभेलिं हिस्ट्रि गैया आरो सोरबा कर'ना बेरामिखौ लोगो हमनायनिबो लिंक गैया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे मोसानाय बानायनाय हाबाफारि बै हाबाफारिनि मुङानो जाहैबाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1।